आजका दिनটা কিন্তু বঢ়িয়া না ভিউটা বাবা সুন্দর দেখা যায় একদম दिनै কিন্তু बिराद मजा नांदों भिउआ नै गाइस पिलपिलि जों न'आव थांगासिनो ओंखाम जानो गारिखौ लाङासै बिराद मोजां नायनोलै दिनै नायनो भिउखौ दिनैनिया बेसे समायना मैं सब किन लो रे मानुसगुला ना माटीगुला सब खाली नाय देख बिल्डिंग बनाइसे की जगह से लो की हইলো ना যে বিল্ডিং হইছে একটা এদিকে বানি যাচ্ছে এই সরি নমান गैयामोन आरो नै ओरै न' लुजोबबाय बेयावबो न' गोदान मोनसे बागान करा सब बिराद ना और ओदिके बागान देखलाम तो बाप रे बाप কত বিঘা আছে তো ভগবান জানে डेंजर ना लवर बागान करছে ना लवर तामुल একটা ফ্যামিলি রেখে দিছে नै जेबो न' गोदान लुजोबबाय और एक्सन करे बानायतासे खायतासे पस्ट खोथिया बानायग्राबो जाबाय नैयाव जों गामि एल पि स्कुला नै बेयाव फरायदोंमोन जोंना बाजैया नै ओरै थांबाय हाब्रुबारि ओरै थांबाय जोंनि न' ओरैजाय दंमोन जोंनि न' गोजाम गोदोनि नै बेयो जोंनि आयंमोननि न' नैयो इयो फुख्रि जाहैबाय आयंमोननि ना गिदिर गिदिर दंथारो नैयाव पिलपिलि गाखोनायनि मजायानो बेलेग बेखायनो गारिखौ दोनथ'नानै पिलपिलि गाखोना फैदों नै बेयो जाबाय रायजोफोरनि न' मिटिं जाग्रा नै बेयो जाबाय दाब्लामोननि न' क'क्राझार थांबा बिसिनावनो मोनो विंगारा गाखोनो विंगार सालायो नै ओरैजाय जों गामि दुबुलि नायदो न' गोदान गोदान लुजोबथारबाय नै गोदान गोदान खारबोनाय गासिबो जों गामियाव एसे आवगायनानै मोनसिगोन जोंना न'आ नै न'आ मोनबाय नामा जोंना नैबेनो दे बेनो जोंना न' मोनबाय नै जोंना न'आ बोरायरायसोलै लुनो हायाखै जोंहा बेनो न'आ मोनबाय सरकारनि गंसे न' मोनबावदों जोंहा नै नैबेलाय नैयाव लुबाय सरकारनि न'आ